बे बारा जाबाय दा बिटिआरनि बे जायनाखि हाग्रा बिफानखौ जायनाखि सामलायदों बिसिनि जायनाखि दादागिरिफोरा बारा जाबाय 17 तारिख सेप्तेम्बराव नैबे झारबारिनि गियानपुर गामियाव हेमन्त बसुमतारीखौ जे सार्भिस प्रभाइडारनि सानै मानसिया जे बेखौ माने खर'आवनो थुनानै गावबाय जायखौ स्पटेड खालामबाय गावथारबाय दा बिनि सायावबो जों दिनै माने जुडिशियेल इनकुवारि जानांगौ होननानै जों दाबि खालामो दा दिनै फेरेंगा पावाराव फैनायनिफ्राय बेबायदि घटना जेरावनो मानसि बुनाय मानसि गावथारलाबायनाय बे जागासिनो दं आरो बे सार्भिस प्रभाइडारनि मानसिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ लायलाय गिदिंनाय बेनि सायाव बोरै मोनखो आइन गैयि बायदि जों जागासिनो दङ ओंखायनो दिनै बेफोरखौ जुडिशियेल इनकुवारि खालामनांगौ जों दा दाबि खालामदों नागेश्वर बसुमतारीखौ मालि बिथायाव दै सेराव लानानै गावथारहैनाय बे फरेस्ट मानसि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर अना खाना गावथारहैनाय दा बेनि सायावबो माने जुडिशियेल इनकुवारि जानांगौ जों बे जिनिसखौ दाबि खालामदों फेरेंगानि एनजिअनि मानसिफ्रा थांनानै दंफां सिखावनानै उन्दुबाय थानाय मानसिखौ बिराद गाज्रि बुनानै बिनि मेगनखौ बुख्रुबनो हायो दा बिनि मेगन थाइसेया खाना जाबाय दा बिनि सोलिला दा बे मोनसे घटना बेनि सायावबो इनकुवारि जानांगौ एथ' जे मानसि गावथारबाय एथ' मानसि बुथारबाय एथ' मानसि गाबगानाय खुनाय नुगासिनो दङ दिनै बेखौ नुयैबायदि डिफेन्ड बर' मोना दिनै एथ' मावरिया जाबाय गथ'फोर सोरबा माने रान्दि जानांबाय न'खरा सिलिंखार जाबाय बे अबस्थायावबो दिनै डिफेन्ड बर'आ बेखौ जेबो बुङाखै दुखु फोरमायाखिसै जेबो साइलेन्ट दिनै मानो साइलेन्ट दिनै साख्रि होनो होननानै बुंदों नैबे गियानपुरनि हेमन्तनि बिसिनो साख्रि होनो होनना खोथा बुंदों बहा बोरो दाबोथ' जेबो होआखिसै बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनना बुंदों बहा होखो दिनै जनकनि न'खराव साख्रि होनना बुंदों बहा होखो जेबोथ' गैया दा दिनै बेफोरखौ डिफेन्ड बर' मोनहा दिनै मानो आवाज होआखै फालाय मानो आवाज दिखाङाखै जोङो निउसआव नुदों इउटुबफ्रावबो जों नुबाय थादों जे थांनाय 1 तारिख खालि जायनाखि फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडार बियो दाउजें गन्थं हाग्रा गोबोरखि हाग्रा बेनिफ्राय 8खान ट्रेक्टर बुंजासे माने दंफां लाना फैनाय जों इउटुबाव नुदों आरो बेखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमथादों आरो बेयाव अरन एनजिअ होननाय बिसोरबो सहाय होदों आरो बे जायनाखि दंफां लाबोनाय 8खान ट्रेक्टरनि दंफां बे दंफांखौ फेरेंगा दाना होनाय एनजिअ सार्भिस प्रभाइडार बिसोरनो मावदों होननानै ओइदिनखालि स्पष्ट जाखादों रोखा नुजाखादों बेयाव माने खुनु दिन माने दस्रा जे 2 नम्बरि मावग्रा मावदों बे जिनिसा नुजायाखै दा गथे फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडार मावदों ओइदिनखालि 1 तारिख नभेम्बरनि जायनाखि माने इउटुबाव होनाय निउस बे निउसावनो रोखा नुजादों दा बिनि उनाव फेरेंगाया खोब गोरायै बुंदोंमोन जे बे दंफांखौ गावनि माने सार्भिस प्रभाइडारा दानाखै बेखौ दंफां सिखावफ्रासो दानदों आरो बेखौ माने आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिसोरसो दानदों ओरै बायदिसिना दाय होननानै बिथाङा बुंदोंमोन गोरायैनो आरो लोगोसे बे सार्भिस प्रभाइडारनि जायनाखि सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफ्रा बुंदोंमोन जे बे दंफां 2 नम्बरि मावग्राया माने दस्राफोरसो दंमोन जों मावाखै सार्भिस प्रभाइडार मानसि सासेबो गैया सार्भिस प्रभाइडारनि सोरबा सासे जुदि बे दंफां 2 नम्बरि मावनायाव लोब्बा दंब्ला प्रमान हो जों बिसोरखौ जों सार्भिस प्रभाइडारनिफ्राय एरख'गोन आरो लोगोसे जेल जाहोगोन जों होननानै बिथांमोना गोरा बुंनाय जादोंमोन दा खिन्थु बिनि उनाव आरोबाव गोदानै माने बयनिबो जायनाखि माने माबा निउसाव बुंनाय दाय होनाय बेनिफ्राय आराम्भ खालामनानै जाय असे दंफां दानग्रा जायखौ फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा दंफां दानफिनदोंमोन हन्डा मेसिनजों बे दंफां दानग्रा थेट्राम बसुमतारीया गावनो स्वयं फैनानै बुंफैबाय जे बे दंफांखौ गावनो दानदों आरो गावखौ बे माने सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाफ्रानो दाननो होदों आरो प्रत्येक ट्रेक्टराव 5000 खरि बेनो लाब होगोन होननानै दानहोदों बे बाथ्राखौ बे रोखा बुंदों रोखा जादों जे माने फेरेंगानि एनजिअआनो जे बे खामानिखौ मावदों 2 नम्बरि खामानिखौ मावदों बे रोखा जादों आरो बेखौ दोनखोमानो हायाखै आरो बे बुंनायनिफ्राय
फेरेंगानि इन्जुरनि सासे मानसिया दिनै साहस खालामाखै गावसोर मावाखै होननानै आरो दिनै बेनि गेजेरावनो जेब्ला बे 2 नम्बरनि मावनाया माने निउसाव फैयो बेखौ लानानै जों बनसु ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ज' जालायनानै चिरां डिसिनो कमप्लेन हैदों दा चिरां डिसिआबो कमप्लेनखौ मोननानै लगे लगे बेबो मोनसे कमिटि दाना होदों 7 जननि कमिटि आरो बे 7 जननि कमिटिया इनकुवारि खालामदों इनकुवारि खालामनानै बे जायनाखि हन्डा मेसिनजों दंफां हाग्रा बेनाव स्टेटमेन्ट लाहैदों दा बे रोखा रोखा बुंना होदों जे बे दंफांखौ दाननो माने होग्राफ्रा जे सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बेखौ रोखा रोखा बुंना होदों दा बे बुंनायाव बिनि गासिबो माने माबाया प्रकाशआव फैदों जे फेरेंगानि एनजिअ'आनो जे मावदों फेरेंगाया जे डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बेयाव जरित दं बे रोखा रोखा नुजादों आरो दिनै बे प्रमान जाबाय जे फेरेंगा इएमआ जे दंफां दाननायनि बे जे सासे माने सरदार 2 नम्बरनि दंफां रोगाग्रा जे सरदार दिनै बे जिनिसा रोखा रोखा प्रमान जाबाय जों दिनै बेखौ बुंनो हायो मानोना दंफां दाननायनि जानाखि कमप्लेन बे दंफां दाननायनि कमप्लेना बे माने 1 थारिखआव जानाखि जानाय घटना बेनो प्रथम नङा बिनि सिगांबो गोबां जायगायाव दंफां दाननानै फाननाय एनजिअ'आव बदनाम मोननाय बे जाबाय थादों आरो सोरबा दंफां दाननानै लाबोदोंब्ला बेखौ एनजिअ'नि मानसिफ्रा बारहोनाय फैसा लायलाय बारहोनाय बे जिनिसा जाबाय थादों आरो बे जिनिसा अकल बे माने रुनिखाता रेन्जआवल' जायाखै बे झारबारि रेन्जआवबो जादों बियो आरो जों एखे रायमाना रेन्जआवबो जादों बियो गुबुन गुबुन जायगाफ्राव जानाय बे जिनिसा माने प्रकाशआव फैदों बेखौ निउसाव जों मोनबाय थादों बिथांनि समावनो माने फरेस्टआव माने दंफां दाननाया बे जे बारा जादों बे जिनिसा माने पिक्चाराव फैदों दा बे हिसाबै जों दिनै बयबो दिनै बुंनो हायो जे दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रन्जित बसुमतारिया दिनै दंफां दानग्रानि बे मोनसे सरदार बादि दिनै जादों होननानै जों दिनै बुंनो हायो दा नैबे जानाखि 1 थारिख नभेम्बराव जानाखि दंफां ट्रेक्टर लानो फैनाय बेखौ नायबिजिरनानै दा मोनबाय दायनिगिरिया माने दंफां दानहोग्रा बे एनजिअ'आनो सार्भिस प्रभाइडारफ्रानो दा बेखौ मिन्थिबाय ओमफ्राय जायनाखि दंफां दानग्रा थेट्रेम बसुमतारी दानदों बेखौ मिन्थिबाय बे फकास जाबाय दा खिन्थु दुर्भाग्य भाबै दिनै जायखौ दंफां दाननो होदोंमोन थेट्रेम बसुमतारी दा दिनै बेखौ जेलाव हरबाय दिनै ओमफ्राय जायनाखि एनजिअ'नि मानसि 2 दामफ्ला बसुमतारी ओमफ्राय दिनेन माने नार्जारि होननाय बे 2 सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाखौ दिनै साधारन ओरैनो माने एनजिअ'निफ्राय होखारना दोनबाय आरो दा दिनै बेबायदि खामानि मावनायनि मोनसे रोखा प्रमान जाबाय जे बिटिआरआव जे बे फेरेंगामोननि दिनाव जे बिराद गाज्रि खामानि मावो बिराद गाज्रि जायो माने अन्याय खामानि मावो न्याय मोना बे जिनिसा बिदिनो प्रमान जाबाय दा दिनै नोङो पानिशमेन्ट मोननांगौब्ला जायनाखि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बिसोर पानिशमेन्ट मोननांगौमोन बिसोर जानांगौमोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार मानसिखौ जेबो खालामाखिसै जास्ट गावसिनि सार्भिस प्रभाइडारनि ओमफ्राय नामावल' नाम खेवासै ओरैनो माने बिसोरनि नामखौ दानना होबाय सोद्रोमा गैला मेम्बारशिप गैला होनना बुंनो हाबाय दा जाय दंफांखौ दाननो जायखौ दायथ' होदोंमोन जायफ्रा दायथ' होग्राफोर दा बिसोर जेबो जायाखिसै नैबे माने दायथ' होजानाय मानसि थेट्रेम बसुमतारी जेल जानो गोनां जाबाय बेसेबां अननाय बिसोर गाज्रि माने मोनसे सासन खालामगासिनो दं बेनि रोखा प्रमान जाबाय दिनै जों बेखौ बुंनो हायो दा फेरेंगानि समाव गोबां गाज्रि घटना जागासिनो दं दिनै जायगा जायगा माने दंफां दाननानै नङै मानसिखौनो दंफां सिखावनानै गावथारनाय बुग्लुं बुसि खालामनाय बे जिनिसा जागासिनो दं दिनै आरो साधारन रायजो राजाफोरखौ दिनै नोङो हाग्रायाव एरसोना थादों होननानै हाग्रायाव एनक्ल'ज खालामनानै माने बिसार गैया मा गैया सोरखौबा बिपिएफ मानसि होननानै होखारलाबायनाय एंक्रजारजों सोमोन्दो गैया पार्टिजों माने पार्टि लालायनानै होखारनाय बे जिनिसा अननाय जिनिसा दिनै माने माबानि समाव फेरेंगानि समाव जागासिनो दं बे फेरेंगा फैनाय लोगो लोगो दिनै हाग्रा जोबस्रांनाय खामानिया जागासिनो दं दा जों बेखौ दिनै नुगासिनो दङ आरो दिनै चिराङाव गावनि समस्थियाव दिनै 19टा माने मिल दंफां मिल दिनै माने बे गायसनदों बेखौ जों मिथिदों दा बिनि बिजामादैनिबो दङ आरो गावनि मानसिफोरनिबो दिनै समिल दङ बेयाव दा दिनै बेफोर बोरै थानो हाखो दिनै बिसोर माजों समिल सालायदों फालाय बिसोर समिल सालायनाय खार'ना बेनो बे हाग्रानि दंफांखौ बिसोर बोयो बिसोरनो बे हाग्रानि दंफांखौ बेयाव लाबोनानै बिसोरनो बे दंफांखौ बेयाव माने हानानै फाननानै जायो दा बेफोर बे रोखा रोखा प्रमान जाबाय बेखायनो जों दाबि खालामदों जे दिनै बे जायनाखि 1 थारिख नभेम्बराव जानाय घटना जाबाय बे घटनायाव जरित थानाय इसिबां माने एनजिअ'नि सार्भिसफोर माने सोद्रोमाफोर दं बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिनि एनजिअ'खौ बेन खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे चिरांनि डिअफ बे डिअफखौबो
बिसारनि आवथाव लाबोनांगौ जों बेखौ दिनै दाबि खालामदों आरो बेखौ दाबि खालामनाया माखासे जोंनि जाथायफोर जानाय जों बेखौ रेफारेन्सआव जों लाबोफादों बे जाहैबाय जे थांनाय 2021नि 24 तारिखखालि झारबारि गामिनिनो जथुम्मा बसुमतारीखौ फेरेंगानि NGOनि मानसिफ्रा थांनानै दंफां सिखावनानै उन्दुबाय थानाय मानसिखौ बिराद गाज्रि बुनानै बिनि मेगनखौ बुख्रुबनो हायो दा बिनि मेगन थाइसेया खाना जाबाय दा बिदि सोलिला दा बे मोनसे घटना बेनि सायाव इनकुवारि जानांगौ ओमफ्राय लोगोसे थांनाय 19 तारिख डिसेम्बर बेयाव माने बेनामिन बसुमतारी होननाय सासे माने गावनि माने माबायाव दुब्लियाव ना नायनाय मानसिखौ बेखौ माने निहिमिया बसुमतारी होननाय माने सार्भिस प्रभाइडारनि मानसिया फेन्दाव गावना लांदों दा बे सिलाया सोरनि बिनि सायाव खुनु इनकुवारिबो जायाखै आरो जाय गावग्रा निहिमिया बिनि सायावबो जेबो एक्सन लायाखै दा ओंखायनो जोङो बे अबेनिफ्राय सिलायमोना बियो सोरनि हुकुमाव गावा जों दिनै बेखौबो दिनै इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दा माने दाबि खालामदों जों लिरना होदों आरो बिनि बादैबो नाबेसर बसुमतारीखौ थांनाय 14 आगस्ट खालि नाबेसर बसुमतारीखौ मालि बिथायाव दै सेराव लानानै गावथारहैनाय बे फरेस्ट मानसि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर अना खाना गावथारहैनाय दा बिनि सायावबो माने जुडिसियेल इनकुवारि जानांगौ जों बे जिनिसखौ दाबि खालामदों आरो बिनि उनाव लेटेस्ट नै दाखालि आरोबाव 17 तारिख सेप्तेम्बराव नैबे झारबारिनि गियानपुर गामियाव हेमन्त बसुमतारीखौ जे सार्भिस प्रभाइडारनि सानै मानसिया जे बेखौ माने खर'आवनो थुनानै गावबाय जायगायाव स्पटेड खालामबाय गावथारबाय दा बिनि सायावबो जों दिनै माने जुडिसियेल इनकुवारि जानांगौ होननानै जों दाबि खालामो जोबोद दुखुनांथाव दा दिनै फेरेंगा पावाराव फैनायनिफ्राय बेबायदि घटना जेरावनो मानसि बुनाय मानसि गावथारलाबायनाय बे जागासिनो दं आरो बे सार्भिस प्रभाइडारनि मानसिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि अस्त्रखौ लायलाय गिदिंनाय बे जिनिसा बोरै मोनखो आइन गैयि बायदि जागासिनो दङ दा ओंखायनो दिनै बेफोरखौ जुडिसियेल इनकुवारि खालामनांगौ जों दा दाबि खालामदों आरो बिनि बादैबो गसाइगाव रायमाना अक्सिगुरियाव बेयावबो मानसि एखे बुयै बुयै आथिं आखाइ बुख्रुबजोबनानै थैहां बरबहां खालामदों बे खुनुरुखुम माने माबायाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनानै बे हामबाय आरो बिनि उनाव उल्थापानियाव बर' आइजोनि जि खुनाय दख'ना खुनाय बेबायदि घटना दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे खालामदों एथ' मुगैथाव घटना जागासिनो दं दा बेफोर जिनिसा दिनै मानो बन्द जायाखै दा दिनै गावनि सरकारानो जुदि गावनि माने फोरजाफोरखौ गावनि बर' फिसाफोरखौ जुदि बे रोखोम अननाय अयथासार खालामब्ला बे सरकारखौ जोंनो मानो फालाय आरो बिदि जुदि जोंनि माने सरकारा जुदि जोंखौ गोरिब गुन्द्राखौ अननो जुदि रोङाब्ला बे सरकारखौ जों मानो नांगौ फालाय आरो बे सरकारा मानि थाखाय सरकार बेलाय गावनि मानसिखौ अननो रोङाबा दिनै गावनि मानसिखौ न' बां सावना होखारबाय न'आव थांबानो दाय होनानै BPFनि मानसि होननानै होखारबाय सोरखौबा दंफां खावाब्राबा दंफां सिखावनानै बुख्रुबबाय गावथारबाय बुथारबाय दिनै एथ' जघन्य दिनै संसाराखि बिदि जागोन समाजाखि बिदि मोजां जागोन रायजोआखि बिदि मोजां जागोन दा दिनै माने फेरेंगा बसुमतारीया जोंहा दिनै ओरैबायदि बाव बिनि खुगा बुंनायबो लागाम गैया बिनि खुगाबो खुनु मोजां नङा बेबहारा मोजां नङा एथ' जघन्य एखेबारे लासिंसिं मोननायबो भाब गैया दिनै गाव जे दंफां दुइनबोरै मावनायनि दिनै माने एक्सप'ज जाबाय गावनि NGOआ जे दंफां दुइनबोरै मावबाय बे जेरावबो मावगासिनो दं जेरावबो मानसि बुथारगासिनो दङ बेजों प्रमान जागासिनो दङ दिनै गावखौ जे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं बे माने दंफां दुइनबोरै मावग्राफोरनि बे सरदार NGOनि सरदार होननानै बे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं दा दिनै बे रायजो राजाफोरजों माबे मोखांजों बे नुजायो बियो आं आसरित मोनो आरोखि लासिंसिं माबे मोखांजों बे समाजाव देखायबावोलाय माबे मोखांखौ देखायबावो दिनै बियो सोर बेखौ दिनै मोजां मोनो रावबोथ' माथो मोजां मोना गावनि पार्टि मानसिफोरा रायखुमायो गावनि पार्टि मानसिफोरा गाज्रि होनो बयबो बेखौ रायखुमायो दिनै दा दिनै आसरित बाथ्रा मोनसे जाबावबाय मा दिनै बेबायदि मानसिखौ जे दिनै पार्टियाव दिनै जायगा होगासिनो दङ दिनै बिनि सायाव जे पार्टिया एक्सन लायाखै बेखौ इमिडियेट पार्टिया जुदि मोजां मोनब्ला पार्टिया जुदि डिसिप्लिन दंब्ला पार्टिया जुदि स्ट्रिक्ट मोनब्ला जाथिनि प्रति आदर दंब्ला जाथिखौ अननाय दंब्ला दिनै फेरेंगा बसुमतारीखौ दिनै पार्टिया बेखौ इमिडियेटलि बेखौ एक्सपेल खालामनांगौ पार्टिनिफ्राय ओंखारनांगौ बेखौ खालामनांगौमोन खिन्थु पार्टियाबो जेबो खालामाखै माने मा होननाय जादों बे दिनै बे पार्टिया जे बिदिनो गाज्रि मावो पार्टिया जे थगायबाय थायो रायजोफोरखौ जाथिखौ थगायो बिसोरो बे जिनिसखौसो दिनै इस्टाब्लिस खालामनाय जादों दा दिनै फेरेंगानि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला दिनै माने UPPLनि मान सन्माना बिराद गाहाय जादों UPPLखौ दिनै गाज्रि मोननाय खार'ना बेफोरबो मोनसे एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंबाय थायो एथ' गाज्रि खामानि मावबाय थायो दा बिनि सायाव जे UPPLआ खुनु लागाम गैया बेनि थाखाय दिनै बयबो गाज्रि मोनदों
इउपिपिएलखौ गाज्रि मोननाय खारनाव बेबो मोनसे जागोन आरो दिनै नोङो दुखुनांथाव बाथ्रा मोनसे बुंबावनो सानदों आङो दाखालि जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ एखे फरेस्ट नायनो थांबाय बे जेराव दंफां दुनुबुरि मावनाय जादों बेयाव नायनो थांबाय नायनो थांनानै बिथाङा माने मिथिखाबाय गासिबो ससियेल मिडियायाव ओंखारनाय नुखाजोब्बाय रायजो राजाफ्राबो बुंजोब्बाय बे माने रायजो राजाफ्रा बे दंफां दुनुबुरि मावनो जरैथ' गैया बेखौ बुंजोब्बाय आरो बेयाव माने सार्भिस प्रभाइडार मानसिया मावदों बेखौ बुंजोब्बाय दा बे समाव दिफेन बर'आ माने बिटिआर सरकारनि EM रन्जित बसुमतारीखौ बियो वार्निंसो होनांगौमोन बे बुंनांगौमोन दाय होनांगौमोन जे बे रोखोम सोलिनाय नङा बेबादि माने दंफां दुनुबुरि मावनायखौ जोङो खुनु लाय होआ EM रन्जित बसुमतारीया बेखौ बन्द' खालामनांगौ गावनि सार्भिस प्रभाइडारखौ कन्ट्रल खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंनांगौमोन खिन्थु बे जेबो बुङासै जेबो बुङाबा रायजोखौसो वार्निं होना फैबाय हुमखिबाय जे हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन जों सैज्य खालामा हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन लाय होआ नांगौबा जोङो एबसुनिफ्राय 500 जन भलन्टियार जोङो हाग्रा प्रटेक्ट खालामनो थाखाय जोङो दैथायहरगोन ओरैना बुंबाय लासिं सिं सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ खुनु लागाम गैया मुं गैया मानो बिदि खोथा बुंखो दिफेन बर'हा मा माने एबसुनि स्पेयार माने सेंग्राफोर दङ जायफ्रा लेखा रोङा फरा रोङा ओरैनो थानाय बेखारफोर बिदि एबसुआव दं नामा लेखा फरा गैयै बेखार थाग्रा मानसिफोर सोरबा एबसुआव दं नामा बे हाग्रानिनो हाग्राखौ बोरै नेनांगौ नोङो हरसे नेबानो जागोन नामा हाग्राखौ नों प्रटेक्ट खालामोबा बेयाव टाइम लानांगोन नोङो नेबाय थानांगोन नोङो मासे मासे नेबाय थानांगोन नेग्राफोरनो नों बोरै जाहोनो बोरै लोंहोनो नोङो 500 मानसिनो सानफ्रोमबो थाबाय थानांगोन हर सान थाबाय थानांगोन डिउटि होबाय थानांगोन दा बेफोरबायदि जिनिसखौ दिफेन बर'ना बुंलाबायो ओरैनो बुंलानानै रायजोखौ मिसलिड खालामो दा अथ'सो बिथाङा बुंनांगौमोन दिनै एथ' जे मानसि गावथारबाय एथ' मानसि बुथारबाय एथ' मानसि गाबगानाय खुनाय नुगासिनो दङ दिनै बेखौ नुयैबायदि दिफेन बर'मोना दिनै एथ' मावरिया जाबाय गथ'फोर सोरबा माने रान्दि जानांबाय न'खरा सिलिंखार जाबाय बे अबस्थायाव दिनै दिफेन बर'आ बेखौ जेबो बुङाखिसै दुखु फोरमायाखिसै जेबो साइलेन्ट दिनै मानो साइलेन्ट दिनै साख्रि होनो होननानै बुंदों नैबे गियानपुरनि हेमन्तनि बिसिनो साख्रि होनो होनना खोथा बुंदों बहाफोर दाबोथ' जेबो होआखिसै बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनो होनना बुंदों बहा होखो दिनै जनकनि न'खराव साख्रि होनो होनना बुंदों बहा होखो जेबोथ' गैया दा दिनै बेफोरखौ दिफेन बर'मोनहा दिनै मानो आवाज होआखै फालाय मानो आवाज दिखाङाखै बेफोरखौ आवाज दिखांनांगौ दा दिनै बेफोरखौ आवाज दिखाङैनि थाखाय जुदि सोरबा जुदि बुङोब्ला जे एबसुआ मा खालामनो हादों मानो जेबो बुङाखै होनना बुङोब्ला दिनै बे बुंग्रा मानसिखौसो उल्था वार्निं होनोसै बिसोरो दा बे दाथ' बेबायदि जागासिनो दं दिनै समाव जाय जेनुइन भाबैनो बुंगासिनो दं एबसुखौ मावजानो लुबैनानै बुंगासिनो दं जातिनि अलखद टाइमाव एबसुआव एसे बुं एबसुआ बिबान ला बेखौ बुंगासिनो दं दिनै बेखौ बुंनायनि थाखायनो दिनै उल्थासो माने एबसुनिफ्राय वार्निं होयो हुमखि होलायलायो दा बेफोरनि अबस्था दा बेबायदिजों समाजा बोरै मोजां जागोन जाथिया बोरै मोजां जागोन आरो दिनै जानाखि माने नुबाय फेरेंगानि आमोलाव जेरेखम अयथासार खालामनाय अननाय जानाय बेखौ नुबाय थाबाय दा बे रोखोम जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला बे रोखोम जाबाय थायोब्ला बे समाजा बिसिंखल जागोन समाजा गाज्रि जागोन आं बेखौ माने रायजो राजायाव बुङो आरो रायजोफ्रा एबार गसंख्रोनांगोन गोरा जानांगोन जों गिनाङा रायजोखौ एबार बे फेरेंगानि दादागिरिया बारा जाबाय दा बिटिआरनि बे जायनाखि हाग्रा बिफानखौ जायनाखि सामलायदों बिसिनि जायनाखि दादागिरिफोर दादागिरिफोरा बारा जाबाय जों बयबो गोख्रोङै गसंहानांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम अयथासार आरो जाबावनो हाया जोंखौ जाहाथे अननाय खालामनो हाया बुथारनो हाया जों बेनि थाखाय रायजो राजाफ्रा गोख्रोङै गसंहानांगोन आरो जों बयबो रायजो राजाफोरजों बयबो दंफायो जों लोगो लाफागोन रायजोफोर